हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। एक्चुअली नोंथांमोन, दिनै आं मोनसे बर' अफिसियेल मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदोंदि। नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ BK फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दै, आरो बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय सिमांनि नों। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना दोननाय जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन, दानिया फैदोदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। नोंथांमोन, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि स्टारिंफोरानो जादों कृतिका बर' आरो क्रिसु रामसियारि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि कनसेप्ट, डाइरेक्शन, सिनेमेट'ग्राफिया सोरनि होननानै बुङोब्ला अलंबार बर'नि दे लोगोफोर। बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि लिरिक्स एन्ड टुनआ सोरनि होनोब्ला हेमेन बर'नि दे लोगोफोर। नोंथांमोन, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोब्ला मनदेब राज बर'आ रोजाबदों दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो। नोंथांमोन, भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबायदि।